साहा बबेहाय लांगोन दुब्लियाव माइया दाबो गायखाङा दा गायखांथ'वाखै आच्छा गैया बिसोर फैयाखै नामा बिसोरो माबागासिनो दङ जोंहाबो नङा माबाखौ बाबामोनखौसो होनदां बाबामोनखौ मोनबाय इटारा जोंना खुसिया फिसा मोनदों लागाव देन्जारलै ना ओमफ्राय मा जागोन ना मागोन दा फुख्रियाव दोनसै दे अनलाजों जागोन हा मादैया अनला संनो रोङोनो नै बाजैयासो माबा बिमा बिफायानो फोरोङाखै सानजानि नालाय अनलाजों जागोन सानजानि मादैया सानजानि कार्बि आलंनि मादैया दुब्लि बारियाव दहाय खामानि मावहैदोंमोन ओंखारबाय नै नायफिनसै गारिया दाना माथो बेजोंसो फैजोबथारसैब्रा गामिनि लामाजोंसो बैजोंथ' मेन लामायाथ' बिराद गाज्रि जाबाय हाखर हाला गोजा बेजोंसो फैजोबसै दाना गारिफ्रानो गामिनि लामाजोंसो बिदिजों फैबा बारा स्पिड सालायनाङा गथ'फोर खारलाबायोना बोरमाफोर जुनारफोर जोंना दुब्लिया एवबाय नै ओमफ्राय ना बिराद मोनो बेहाय ना हमगासिनो गामिनि मानसिफ्रा ना हमगासिनो जोंना नै दुब्लियाव हालेवनायाव अबाय खुसिया दं बोरो खुसियालाय खुसियानो गजाबायसो थैस मा ना मोनखो नायनो बाबु देखायलाय देखायद' दे लाबो प्लास्टिकआव खांख्राइसो इसोर हाब्रुनांलायनाय हमबाय नों बेखौनो मोनबाय नाया मोनबाय दासो हाफांदों ना बिराद मोनो बेहाय बेखौनो एवहोदों दिनैहाय जोंहा दुब्लिखौ ओमफ्राय दुब्लि गिदिरनिखौ एवखांबाय बेलावबो थायोना बेहाय ना बेलाव गैया बेलावा गैयाना बाजै मोननाव सोंहैनां मा ना मोनखो बाजै मा ना मोनखो बोथिया नास्राय बेलाव बाजागोनबोलै बोरो माथो गैथारा नोंसिना बुरजा जाथारबाय नामा नायालाय बोरो बाजै बोथिया आच्छा नोंनालाय बोरो दासो माखादोंना बेहाथ' मैयाबो हमफैखादों बेहाथ' मैयानिफ्राय नेगासिनोखा मादैया औ मोजां जायो बिदिबा मानखोनो हाला नामा ट्रेक्टरालाय होबाय साखायानो दावखोलायबाय बाजै नोंहा मा मोनखो नाफ्रालाय बोथिया गोरलै हा आच्छा अनलाजों जा अनलाजों गोथाव जायो अनलाखौ बायोसो बाजैया संनो रोंखाथारा बियो देलाय माथो नोमदासो संलाबायनो रोंमारासो बाजैया मानोथो सोलोङाखै नोंलाय बिमा बिफायानो फोरोङाखै गोदो मादैया मा मोनखो मादै ना बोथिया ओमफ्राय खुसियाफोर मोनाखै नामा
खुसियाफोर मोनाखै? खुसिया मोनाखै। अनलाजों जागोन हा। मादैया अनला संनो रोङोनो नै बाजैयासो माबा बिमा बिफायानो फोरोङाखै। सानजानि नालाय अनलाजों जागोन। सानजानि मादैया सानजानि कार्बि आलंनि मादैया ओइ नानि नोंहा मानो ना हमाखै? ना हमनो रोङा नोङो? हे? मानो? बेहाय ना थायो नालाय ओंखायनो जे बेखौ हालेवबाथाय गामिनि मानसिफ्रा ओंखारनानै ना हमो आरोना ज'नो। ट्रेक्टरजों माबाबा माने आलिया बायजोबोलै खिन्थु ओमफ्राय बेखौ खोफिनजोबनांसिगोन उनाव। खोखायाखै ओरैनो बिथिंजायनिखौ होमबाबो खोगोरबा खस्थ' जायो नालाय खोगोरनाय जायाखै हाबदाबायनो ट्रेक्टरा। हा? बेजों माबानांगोन जावनांगोन। बैजों मानखोहैनायनो थिनबाय हाननो हाया बेजों हायाबाथ' बेजोंनो मानखोफिननांसिगोन। दहल लाना बुस्थुआ गोदोजोबो ट्रेक्टरा। हेल' ओइ खमाया दै थानाया बेल' बेनि खामानिया जोब्बाय ट्रेक्टरजों एवखांबाय बेनिखौ दा बेहाय जोबखांनानै नैबेहाय गय बागान फिसायाव माबा खालामदों हाग्रा सनदों दानदों नैबेखौबो दानखांबाय बैनिखौ दानखांबाय ओमफ्राय नैबे थुरिखौ फेदेरनो दोनबाय हासिब बानायनो बे थुरिजों ओंखायनो बेखौ दानाखिसै नैबेसोरखौ दानलांबाय एसे देखायनि दाख्लैबोथ' देखायखादोंमोन जोङो देखायनाया दाख्लैबो देखायखादोंमोन बेजोंनो जायो आरोना बे मेचिनजोंनो बेखौ साफा खालामजोब्बाय ओरैजायनिखौ बे मेचिननि रिभिउखौ नांगौबा एक्सट्रा बानायनानै होगोन जों र' बर'नि बानायनानै होगोन जों बे मेचिननि सायाव रिभिउ होगोन जों नोंथांमोनहा नेनानै थाबानो जाबाय नायदो मा मा खामानियाव होयो आरो मा मा नांगौ आरो बेसेबां लाया प्राइस गासिबो डिटेल्सखौ होजोबगोन आरो जों आरो बबेनिफ्राय मोनो लिंकखौबो होना होगोन डिसक्रिपसनाव रिभिउ जेब्ला रिभिउखौ लाबोगोन अब्ला बेनि डिसक्रिपसनाव जों लिंकखौबो होना होगोन हाबोजोब्बाय नैबे सिंनिखौ नै बे सिंनिखौ सनखांजोब्बाय दानखांजोब्बाय हाग्राखौ दा बाखि नैबेल'सै मानसिफ्रालाय जोङो एसे सोमब्रोम औ ओमफ्राय टाउननि बायदि गफुर गावदां गावदां नङा सोमब्रो मावनाय दांनायाव हाया गायनाय फुनाया खोनाबाय दा मावनाय दांनायाव हाया आलिबो खोयो जोङो गायो फुयो साम' खांख्राइ ना जोबनो गांजेमा फुदुंनायखौ खिन्थादो आयै गांजेमा बहायथो गांजेमाया बोरै गांजेमाया लानानै थां हाब लानानै थांनांसिगोन माबा लानानै थांनांसिगोनसो होनबायनो गांजेमा माबायदि बियो जानायाव मोजां ओमफ्राय गोसा बाथोन जानो थावसिन जायो नामा बे बुस्थुआ सामब्राम दरसे होदो बानलु गोरलै गोरलै सयथासो होदो आच्छा लकेलावनो नारजि नुरजि ओंख्रि जानानै जोबो दानि सिख्लाफ्राथ' संनोनो रोंबावादां नारजिखौ गोदान है जाला दाना संनो रोंला
खारै संनो रोङा आरो जिफोरखौ दानो रोंखाला दा जिबो दानो रोङा हाबाबो रोङा हारसाफोरनि बायनायसो गानो हारसाफोरासो दा बिराद बिजनेसाव मोजां जाबाय दख'नाफ्राबो ना इनकाम मोनो हारसाफ्रासो ओमफ्राय आब'आ माला फैया दहाय फैदों ए माला थांफिनो गाबोन फेमिलि फैजोबदों पावार टिलारजों होगासिनोबो एयाव लोगोफोर भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै होदो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोनहा नुग्रोयो आरो नेक्स्ट भिडिअनि थाखाय नेनानै थागोन होनना आसा थाबाय गोजोन्थों।